नारेंखला बेखौ दा आं दसे होना होबाय बेयाव खुलुमबाय लोगोफोर बयखौबो जोंनि चेनेलाव बरायबाय आं दिनै माखासे बुस्थु रेडि खालामनानै लादों आं माने मोनसे स्पेशल डिश बानायगोन आरो दिनै नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो बे स्पेशल डिशनि थाखाय बेखिनि माइरंखौ आं सोमना दोनखाबाय बे माने फोरानबाय एसे बे जाबाय बेखौ दसे उनाव मिक्सिआव होसिगोन बे माइरंखिनिखौ बिनिफ्राय नैबे नारेंखल बेखौ दा बे नारेंखलखौबो बे माने माइरंजों माने मिक्स खालामनानै होसिगोन आरो बेनिफ्राय बे नारेंखल बे गुन्दै खालामसिगोन आरो बेखौ दा दसे उनाव मिक्सिआव बेनिफ्राय नारेंखलखौ मिक्स खालामनानै होगोन आरो बेयाव नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आं मा बानायो नोंथांमोना नायलांबाय थाबा नुसिगोन दायो नारेंखलखौ साफा खालामना लानोसै गोबाङानो बेलेग बेलेग रोखोमै बानायो आं आंनि मथे बानायसिगोन बे लोगोफोर नारेंखला बेखौ दा आं माबा खालामसिगोन बिनि उनाव गलायसिगोन लोगोफोर नैखिनिया नारेंखल बे मिक्सिआव बे माइरंखिनिखौ माने गुन्दै खालामनानै बे मिक्सिआव गुन्दै खालामनानै बे नारेंखलखिनिजों मिक्स खालामसिगोन आरो मिक्सिआव गेदेराबो दङ खिन्थु आं बेयाव सुबिदा मोना बेयावसो सुबिदा मोनो बेनिखाय एसे एसे खालामनानै बेयावनो होबाय आरो दायो बे माने नारेंखलजों मिक्स खालामसिगोन नारेंखल बे माबा खालामना लानायखिनिजों बेबायदि मिक्स खालामबाय जोबजासिम नायलांबाय थाबासो नोंथांमोना मिथिगोन बेनिफ्राय मा बानायगोन आङो बेयाव माने जेसांखिनि नांगौ बेसांखिनि आं संख्रि एसे होसिगोन बेयाव नै बेबायदि ओमफ्राय एसे हालदै होनोसै दायो दैजों गलायगोन जानाय थावबो एसे होना होबाय बेयाव बेखौ मिक्स खालामबाय दा फार्स्ट खेबाव एसे बेयाव माने बे नांथाबोना बेनि थाखाय बेखौ एसे थाव होना लासिगोन आरो फार्स्ट बानायनायाव एसे थाव होना लासिगोन बेनिफ्राय गरम जाबा होसिगोन आरो नै थावा गरम जाबाय होनोसै नायदो बेबायदि होबाय आं ओमफ्राय होनायनि उनाव दसे खोबना दोनबाय आरो दसे उनाव नायसिगोन माबायदि जायो नै बेबायदि जादों आरो फिथाया आं फार्स्ट टाइम बानायदों लोगोफोर दा साहाजों जाना नायबासो माबायदि जादों फिथाया हमनो हासिगोन आरो दा बानायबायसो थादों
मोनबाय बियो जानो हासिया जाबाय नै थिखांनोसै नै बेबायदि जाबाय आरो आंना फिथाया फार्स्ट टाइम बानायदों जारलासो माने बे फिथायाबो मोननो एसे टाइम नाङो बेखौ माने थाब जाया आरो बे फिथाया एसे टाइम नाङो नै लोगोफोर बेखिनि आंनि फिथाया एसेबां साइजनि जायासै थेवबो ट्राइ खालामना नायबाय आरो दा आं बिसोरखौ साहाजों होनोसै फिथाखौ जाना नायथों बिसोरो माबायदि जादों ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो बिसोरो जानानै माबायदि मोनो या मुनुआ जादों फिथाखौ टेस्टि मोनथारदोंनो आरो नै स' लोगोफोर दिनैनि फिथा बानायनाय माबाखौ बिसोरो गोथाव मोनथारबायनो आं फार्स्ट टाइम ट्राइ खालामनानै नायदोंबाबो बिसोर गोथावनो मोनदों ओमफ्राय जेखि जाया नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय थानायनि थाखाय नोंथांमोनखौ साबायखर बावनानै नेक्स्ट भिडिअ लोगो मोननायनि आसा खालामनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय